दोलोनि साबसिन खामानि मावनायनि खाबुनि थाखाय गोदानै सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि मावखुलि बेखेवदों। फैबाय थानाय समफोराव दोलोखौ गोख्रों खालामनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि साबसिन सिबिथाय होनो हानाय बायदि खामानि मावनायनि थाखाय सालाकाथि ब्लक इउपिपिएल दोलोनि थाखानाय मावखुलिखौ बोस्लायनानै सालाकाथि हाथाइसालिनि साखाथियाव गोदानै बेखेवनाय जायो। बे गोदान मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियामनि एमएलए आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि लरेन्स इस्लारिया बेखेवनानै होयो। दिनैनि मावखुलि बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाबावो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि सुरज मोसाहारि, क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखं आफादनि लेङाइ आफादगिरि मिलन बसुमतारी, इउपिपिएल आइजो गांखं आफादनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार जिल्ला आफाद आरो सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लायो। सालाकाथि ब्लक इउपिपिएलहा जोंहा मोजां मोनसे मावख' गैयामोन। गोबां बोसोर गुबुन मोनसे जायगायाव खालामदोंमोन ब्लक अफिसखौ, नाथाय दा बेखौ एसे बोस्लायनानै गुबुन मोनसे सालाकाथि बाजारनि खाथियावनो ब्लक अफिसखौ लाबोनाय जाबाय। दासिम जोङो मोजाङै न' लुफुंनानै लानो हायाखै, मानोना अफिस लुनो थाखाय नांगौ बायदि जे हा बेखौ जगार खालामनायाव एसे गोबाव जादों। लासैनो बे मावख'खौ खालामनानै लानाय जागोन। जे जोङो जिहेतु बाजार खाथियाव बे अफिसखौ जिहेतु लाबोनायलाय दायो खामानि मावनो थाखाय मोजां जागोन, मानसिफ्रा लोगो हमनो थाखाय गोरलै जागोन। मानोना ब्लक इउपिपिएलहा गोबां खामानि मावनो गोनां दङ। जोंनि बे सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय जेसेबां माने डेभेलपमेन्ट स्किमफोर दङ, बे डेभेलपमेन्ट स्किमफ्रा जाहाथे मोनफ्रोमबो मोजाङै मोजां इमप्लिमेन्टेसन जानायखौ नायसंनायनि मोनसे बिबान दङ। जिहेतु जों रुलिं पार्टिनि मानसिफोर, बेनिखायनो जोंहा मोनसे बिबान दङ। आरो बे ओनसोलाव दिनै लासै लासै गोख्रोंनिफ्राय गोख्रों जोंनि इउपिपिएल हान्जाया जाबोगासिनो दङ। थांनाय जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव जुदिवबा जोंनि इउपिपिएलआ सालाकाथि समस्थियाव जों जेनदों, मानोना बे समाव गोदानमोन। सुक्ति खालामनानै फैखांनायनि उनाव इउपिपिएल हान्जाया बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लादों। सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, सोरबा एनडिएफबिनिफ्राय, गुबुन गुबुन आफादनिफ्राय। बेनिखायनो बै समाव गोबां गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना हयथ' मोनसे सन्देह साननाय दङमोन, मोनसे गिनाय दङमोन माबादि जानो हागौ। मानोना मोनफ्रोमबो गुबुन गुबुन आफादनिफ्राय फैनाय, बर' माहारियारि आफादफोरनिफ्राय फैनाय, हयथ' बिथांमोना बेबायदि मोनसे सन्देह दंमोन। नाथाय जेब्लानिफ्राय काउन्सिलखौ दायो, मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव आरो सरकार सोलिनाय बोसोरसेनि उनावनो जे आसाम एसेमब्लिनि जिथु बिसायख'थि, बे बिसायख'थियाव सिडली समस्ति आरो माखासे पार्ट आंनि सानजा क'क्राझार, बावहाय जोङो गोरलैयैनो जों देरहानो हादों। थ' बिनिफ्राय दिनै लासै लासै बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। सालाकाथि जिथु बिटिसिनि जिथु समस्ति, बे समस्तियावबो गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा थांनाय नैबे 2 बोसोराव लोब लोब बिथांमोना जोंनि हान्जायाव हाबदों आरो बिथांमोना दायो खामानि मावगासिनो दङ। बे हिसाबै फैगौ जोंनि जेफोर जानो गोनां जे बिसायख'थिफोर, बे बिसायख'थियाव सालाकाथि बियाबनिफ्राय जोङो रायजो राजाफोरनि गोबां मदद जोङो मोनगोन। आरो बेनो बे नेरसोन जे दिनै गुबुन गुबुन हारि माहारिया इउपिपिएल हान्जाखौ बजबनानै लादों। नोंथांमोना फैगौ जिहेतु एमपिनि बिसायख'थि, बे बिसायख'थियावनो नोंथांमोना नुगोन बे सालाकाथि समस्तियाव इउपिपिएल हान्जाया बेसेबां भट मोनो। आरो जुदि बिथांमोना गेलेमारोबा गमामायैनो, अब्ला बिथांमोना बेसेबां भट मोनो, बेखौ नोंथांमोना फैगौ बिसायख'थियावनो नुनो मोनगोन। आं गिबियावनो नोंथांमोननि जिनाखि मिडिया बा चेनेल, नोंथांमोननिसिम सालाकाथि ब्लकनि जानानै लोगोसे दुर्गा फुजानि साफ्रोमनोबो बा नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरजों लोगोसे बरायनानै लाग्रोबाय। आरो दिनैनि जिनाखि गोथार दिन,
बेजों लोब्बा लाखिनानै सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएल राजनितिक दोलोआ दिनै जोङो मोनसे गोदान अफिस जों बेखेवनानै लानो हाबाय। दा बे बेखेवनायनि गेजेरजों जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो दिनैनि जिनाखि अफिस बेखेवनाय बावहाय जोंनिनो क'क्राझार जिल्लानि आफादगिरि आरो जोंनिनो 30 नं क'क्राझार समस्तिनि मानगोनां लरेन्स इस्लारि सारा दिनै अफिसखौ बेखेवनानै होबाय आरो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि बुथ कमिटिनिफ्राय फैनानै मोजां रोखोमैनो ज' फैनानै दिनैनि बे अफिसाव बाहागो लाफैनानै जाफुंसार होबाय बा बेखेवनानै होलांनायाव मोजाङै मोजां जाफुंसार होलांबाय। आं बिथांमोननोबो रोजा रोजा साबायखर बावो आरो आसा खालामो जोङो थांनाय दिनफ्राव जोंहा अफिस दङब्लाबो माखासे खामानि मावनायफ्राव जोंनि अफिसा एसे एडजास्टमेन्ट जायाखैमोन। मानो होनोब्ला मोनसे आफादनि बा मोनसे अनुस्थाननि अफिसा एसे मास गेदारिं थानाय बा मोनसे पपुलेसन थानाय एलेकायाव जायोब्ला खामानि मावनायाव खोब एडजास्ट जायो। दा जोङो दिनै जोंनि सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएलनि जिनाखि अफिस खुलिनाय बेयो खोब मोजां मोनसे सुइटेबोल जायगायाव जोङो मोननो हाबाय। दा जोङो बे अफिसावनो थानानै जोंनि दलनि माखासे डाइरेक्सन माखासे अब्लिगेसनफोरखौ जोङो निस्सय मोजां रोखोमै मावलांनो हासिगोन आरो माखासे पाब्लिक साइडनिफ्रायबो जोंनि बे अफिसाव निस्सय माखासे कमिउनिकेटआ आगोलाव जोंहा अफिस दङब्लाबो दा जेराव अफिसा साबसिन आरो खोब फ्रन्ट साइडआव बे हिसाबै निस्सय गोबां माने पाब्लिकफ्रा बा जोंनि अवेल वाइसारफ्रा खामानि मावनायाव इजि जागोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो दिनैनि बे जिनाखि हाबाफारि जिनाखि अफिस खुलिनाय बेवहाय आंनो स्पेसियेलि खोब गोजोननाय मोनदों आरो बेवहाय जोङो खामानि मावनानै निस्सय जोंनि जिनाखि थांखि इउपिपिएल राजनितिक दोलोनि जिनाखि मावनो गोनां खामानि बेखौ खोब मोजां रोखोमै मावलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो।